हेलो एवरीवन खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो एबाउट बड' सेलिब्रिटीज यूट्यूब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव फैलायबाय आं दायो मोननैसो आपडेट भिडिअ लानानै। ओरैनोथ' नोंथांमोना बे भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलखौ नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ नङा होमबा लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअनि थाम्बनेलखौ नायनानै गोबाङानो सानदों जानांगौ मुंदांखा फावखुंग्रि मनालिसा हाज'वारी बिथाङा हाबा जामारबाय नामा होननानै। लोगोफोर फावखुंग्रि मनालिसा हाज'वारी बिथाङा हाबा जामारदोंना जामाराखै बेफोरखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौहाय जोबजासिम नायलांदो। लोगोफोर गिबि आपडेटआव दं जोंहा दायो जाखांफुनाय बर'नि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि जेसि नार्जारी बिथांनिफ्राय। लोगोफोर दायो जाखांफुनाय मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि जेसि नार्जारी बिथांनि गोदान मोनसे बड' मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो लोगोफोर। लोगोफोर जेसि नार्जारी बिथांनि बे गोदानै फैनो गोनां बड' मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय सानसे आंबो सुपारस्टार जागोन। ओमफ्राय लोगोफोर बे मिउजिक भिडिअनि मेथाइखौ जेसि नार्जारी बिथाङा गावनो रोजाबदों। ओमफ्राय लोगोफोर जेसि नार्जारी बिथांनि बे गोदानै फैनो गोनां मेथाइखौ नोंथांमोना ससे होना होनि नोंथांमोनाबो खोनासंबानो जाबाय। सानसे आंबो सुपारस्टार जागोन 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 सोरगिदिं बडिगार्डआ बेंगोन सिख्लाफोरा बासटाब फैना जेब्ला सेल्फि लागोन अब्ला नोङो आंखौ मेगन सागोन अब्ला नोङो आंखौ मेगन सागोन। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना जेसि नार्जारी बिथांनि बे गोदानै फैनो गोनां बड' मिउजिक भिडिअनि मेथाइखौ खोनासंनानै माबायदि मोनखो कमेन्टआव खोन्थाहरनो दाबायदि आरो सोर नायनो थाखाय जोबोरै एक्साइटेड जानानै दं नोंथांमोना एसे नेना थाथ'दो लोगोफोर। लोगोफोर गुबुन मोनसे नेक्स्ट आपडेटआव दं जोंहा मुंदांखा फावखुंग्रि मनालिसा हाज'वारी बिथांनिफ्राय। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलखौ नायनानै गोबाङानो सानदोंमोन जानांगौ फावखुंग्रि मनालिसा हाज'वारी बिथाङा हाबा जामारबाय नामा होननानै। लोगोफोर ओहो मनालिसा हाज'वारी बिथाङा हाबा जायाखै। नोंथांमोना बैफोर थाम्बनेलाव नुनाय गासै फट'फोरा बिथांनि गोदान मोनसे आपकामिं बड' मिउजिक भिडिअनिसो जेरावहाय बिथांमोना शुटिंनि टाइमाव लानायमोन। लोगोफोर मुंदांखा फावखुंग्रि मनालिसा हाज'वारी बिथांनि गोदानै फैनो गोनां बे बड' मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय गोसो आंनि। ओमफ्राय लोगोफोर बे मिउजिक भिडिअआव गाहाय फावखुंग्रि महरै फाव खालामगोन मनालिसा हाज'वारी बिथां आरो फावखुंगुर महरै दङ सानि ब्रह्म बिथां। ओमफ्राय लोगोफोर गोसो आंनि बे अफिसियेल बड' मिउजिक भिडिअखौ जों नुनो मोनगोन सिखिरि सिख्ला फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलावहाय। लोगोफोर नोंथांमोना सोर जेसि नार्जारी बिथांनि आरो मनालिसा हाज'वारी बिथांनि बे गोदानै फैनो गोनां बड' मिउजिक भिडिअखौहाय नायनो थाखाय जोबोरै एक्साइटेड जानानै दं नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर आरो नायनो थाखाय एसे नेना थादो। लोगोफोर दिनैनि मोननैसो सर्ट आपडेटआ बेनोमोन नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। बेबादिनो आपडेट्स भिडिअ मोनबाय थानो थाखाय गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।